जाहैबाय सखिया मोजां नङा। फालिया माने सखिया मोजां नङा एक नाम्बार। जै सखिया मोजां नङा सानदो नों थसकआबो मोजां नङा। नंगौ नामा? जै थसकआ मोजां नङा सानदो नोङो बिनि बे बिसना सादोराबो मसल थफे। एक नाम्बार हिनजावफोरनि गारना खारनायनि खार'ना जाबाय बिसना मोजां नङा। मिथिबाय? नंगौ नङा? दा बिदि ओमफ्राय दुइ नाम्बारना जाहैबाय गारि नुना लब जायो। हा है ओंखायनो होनो बायोना आङो। माथो जाखो नालाय आदै? माथो नामलाय बहानिथिलाय? हा बे बहानि? बाक्सानिसो। है बाक्सानि मानसिया बे चिराङावलाय मा? दे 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 जेबो नङा। आं दा मा खालामबावनो होनदों बावोलै बिदिनो। दा बेनो आरोखि हिनजावफोर गारना खारनायनि खार'ना। मिथिबाय? नोंना हिनजाव दंना गैया? गैला जिनिसानो जाखाला बे दा थारमाने सेस देमेज। फाग्लानि सोरबाखि हिनजाव गोनां हिनजाव गोनांफ्रा बिदि गसंनो हालायै जौ फेयो बिदियावनो गुबुननो लामलाबायजायो। बुरबक साइस मानो गुबुन गोसथोयो? जौ फेलाबायनानै थिग गैला हिनजावखौनो आन्दायहैलाबायसै फाग्ला। बिदियाव हिनजावा थाबाय थायो। अनेक मानसि गारजाबाय बिदियावनो। एसे थिग खालाम नामा? नंगौ नङा? औ आं ओंखायनो सोरनिबा हिनजावा जुदि गुबुनजों खारहां माहां जादों बा रायलायखोमायो बा लोगो हमखोमायो नोङो हिनजावखौहाय लाखिनो हाला सानखा। मोनसे खोथायावल' नों लाखिनो हायो, ओइ समावनो फिसाखौ सासे लाबाव। औ खारथों बियो सालिया लरग' लरग'नो उदैयाव फिसा लानानै। मिथिबाय? दा बिदि आरोखि। बयबो लानो नाङा दे, अयनाय जायो। जाहोनो हानाय फोरोंनो हानायनि खोथा थायोना, नङा होमबा आदै? हा इन्जय इन्जय इन्जय। दा बयबो लानो नाङा, माने जायनि हिनजावा गुबुनजों लाइन लायो खारहां माहां जादों बिसोरल' लानांगौ आरोखि, नङा होमबा? नङाबा अमा बादि फिसा खांनानै जाहोनो हायाबा गाज्रि जागोन ना, नामा? औ दा बिसोरल' लानांगौ आरोखि। गाज्रि मोननो नाङा। आं कमिटिया खावलायनायखाय आं बुंबाय आरोखि। आङो सम समल' बुंखायो नालाय। दा बिदि बेनो आरोखि। जेबो सलुसन गैया। नोङो हिनजावखौ खारनाय बन्द' खालामनोब्ला फिसा लानांगौ। हौवाफ्रा बे फिसा साब्रै साबा गोनां हिनजावखौ नायाथ', जायनि फिसाया सासे सानैल' बिसोरखौल' नायो। ओइ फिसा साब्रै मानि दङलै होननानै नाया आरोखि। ओंखायनो बे हिनजावा एसे खारहां माहांबा फिसाखौ ग्रोब ग्रोब बोसोर गियान खांनांगौ। औ होमबानो खारनाया बन्द'। बोरै खारनो बेलाय? सासे फिसा खांनायाव गैयाबाबो 5 बोसोर नांगौ, खमैबाबो 4 बोसोर। नंगौ नाङा? होमबा सासे फिसा खांनायाव 4-5 बोसोर नांगौबा साब्रै खांबा 20 बोसोर जाबाय दा। औ हिनजावफ्रा 40 बोसोरनि उनाव खाराथ', बै 30 बोसोर 35 बोसोर 25 बोसोर 20 बोसोर बे समाव खाङो। जुदि नों 20 बोसोराव लाबाय हिनजावखौ, 20 बोसोर फिसा खांदो, 40 बोसोर बारबाय, खारनो हाला बेयो, गोसथोला बे समाव हिनजावफोरखौ हौवाफ्रा। औ नंगौ नङा? बुजिबाय दा? माइ थांखो दहायना? बिदि आरोखि। ओमफ्राय हौवाफ्राबो गदाय लायोना ना लाया? जायनि हौवाया गदाय लानो नागिरदों बा सोरबा हिनजावजों सिख्लाजों लिंक लाबाय थायो, ओइ समावनो नोङो थाइबानि ब्लेड लाबोनानै दोनफै टेबोलाव। जेबो खालामनाङा, ओरैनो गिलाबायबाय बेयो, मिथिबाय? होमबा गदाय गोसथोनाया बन्द'। आरो बे थाइबानि ब्लेडजों जै बे हालदै नुफादेरबाय फिट जाबाय बे साला, मिथिबाय? हा गान खनबावसै जाबाय दा फिट जाबाय बियो, एसेयावनो जोब्बाय।